नै गाइसमोन नायलांबाय थादों आरो नार्जारि इउटुब चेनेलाव जोङो ना हमहैनायदों आरोना नै जों थाबायगासिनो दं दुब्लिनो नायलांबाय थादो औ हाय दे फंबाय नों मा बुंनो सानदों नायलांबाय थादो गाइसमोन औ हाय जों ना हमहैनोसै नामा औ ओरैबो दं नै जों दा थाबायलांगासिनो दं फंनो ओरैबो दं नै बेरायनो ओरैहाय मा मोनो मा मोना जों बेफोर जायगा जों बिराद इन्जय खालायो आरो इन्जय खालामो आरो ना जों दा खयजन दं जों मथा मथि दङ जों 9 जन दङ 9 जन दं ने औ हाय नायलांबाय थादो दायो जों मा खालायो मा खालाया जोङो नै दा बेंगलरनि मा होनो दैयावहाय ना हमहैनो थांनो नागिरदों ना मागुर लायनो नागिरदों दा जोङो थाबायगासिनो दं आरोना नै दा नायलांबाय थादों आरो गाइसमोन जोङो दा 9 जन दङ नै नोंथांमोना नायलांबाय थादों आरो मोजाङै मोजां दे दिनैनि ब्लगखौहाय हेलौ एभ्रिवान मा बुंनो थांदों नों फंबाय जों दा थाबायगासिनो दं नै बयबो ना लायनो नागिरदों जों ना मागुर बेंगलरावहाय गाइसमोन नायलांबाय थादों आरो ना सालथेया मा बुंनो सानदों जों बेखौनो बुंनो सानदों माने जोङो ओंख्रियाथ' जोङो गासिबो भिडिअखौ जाजोबो जाहैबाय नाखौथ' जोङो दा मागुर जानो लुबैनानै दङ मागुरखौथ' जोङो दखानाव मोना जाहैबाय दा बेंगलरावहाय हमना लायनोसै मोनखायो नालाय आरो माथो बेनोसै खोथाया बुंनांगौ बेसेबां लाबोगोन सालथेया लाबोगोन माने नायाथ' मोनखागोनानो जोङो बस्थासेबो मोननोबो हागौ नायाथ' फुरा मोनखायो ओमफ्राय दा आदा बोराया मा बुंनो सानदों जोंनिया नारेंखल लादों ओमफ्राय जों दा माहाय थांनो नागिरदों ना हमहैनो नागिरदों ना हमहैनो नागिरदों मा ना मागुर आदसा मागुर हमनो नागिरदों दाखालिबो जानायखौ आदसा दे जोङो आलासि जाफैनानै ना हमनो फैदों आरो ना गगा मोनदों आरो ना ओमफ्राय जों दा ना हमगासिनो दं ओमफ्राय नाया एसे मोनजोब्बाय आरो जों दा नायलांबाय था गाइसमोन नै दैयावहाय ना हमफैदों आरो गाइसमोन दा नाया मोनजेनबाय आरो एसेनो खोनसे होनायाव फवासे मोनबाय जोङो मुसारिजों ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर हाजासेनिखौ आं एसे देखायनो नाजागोन